खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि खौरां मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ आसामनि केबिनेट मन्त्रि इउ ब्रह्मआ रतन टाटानि रुंसारि जानायाव दुखु फोरमायदों। आसामनि केबिनेट हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल मन्त्रि लोगोसे बडलेण्ड वेलफेयार डेभेलपमेन्ट उरखावग्रा ब्रह्मआ मुंदांखा दारिमिनगिरि रतन टाटानि रुंसारि जानायाव गोथौयै दुखु मोननाय फोरमायो। मन्त्रि ब्रह्मआ समाजाव टाटानि गोबां बिहोमाफोरनि सायाव गोसो होदोंमोन, गुबैयै जौगानायखौ बांहोनाय आरो गुबुन गुबुन समाजारि जाहोनफोरखौ हेफाजाब होनायाव। भारतारि दारिमिननि गोजौ थाखोनि सुबुं आरो टाटा सन्सनि बारग' मावथिगिरि रतन टाटाया 9 अक्टबराव 86 बोसोर बैसोआव रुंसारि जादोंमोन। ब्रह्मआ टाटाखौ सासे सुबुंनि दैदेनगिरि महरै बरनायदोंमोन, जाय गोबांनि जिउखौ साबसिन खालामनायनि सायाव नोजोर होदोंमोन। बिथाङा सावस्रि जोथोन, गुबैयै केन्सार जोथोन लानायाव टाटानि हाबाफारिफोरखौबो मुंख'दोंमोन, जायखौ बिथाङा आसामाव दावगाहोनो थांखि लादों। ब्रह्मआ बे ओनसोलाव केन्सार जोथोन लानायनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन, बेरामखौ सामलायनायाव मोगा-मोगि जानांनाय जेंनाफोरखौ गनायनानै। मन्थ्रिनि मान बावनाया रतन टाटानि गासै भारतनि सुबुं आरो हारिफोरनि सायाव गोथौ गोहोम खोख्लैनायखौ दिन्थियो, जाय बिथांनि सुबुं अनफावरि आरो समाजारि बिबाननि उनमोनथायखौ गोख्रों खालामो। नैथि खौराङाव दङ क'क्राझाराव दुर्गा मन्दपखौ बिमा रावजों आयदा महरै बानायदों। रिपर्टनि बायदियैब्ला असमिया आरो बेंगली क्लासिकेल राव महरै गनायथि होनायनिफ्राय थुलुंगा मोननानै रबीन्द्र नगर जौगाखां आफादा क'क्राझारनि रबीन्द्र नगराव मोनसे सरासनस्रा नङै बिमा राव फुजा पेन्डेल लुदों। क'क्राझारनि बे सोमोनांथाव दुर्गा फुजानि गाहाय सिथ्लाखौ खुंफुं आफाद थामहिनबा रबीन्द्र नगर बिकास समितिआ बिजाब बुथुमनायजों लुदों। बेल' नङा, फुजा पेन्डेलखौ बिमा राव मुं होनानै मन्दपनि सिङाव मोनदांथिफोरखौ फोरमायनो बिमा रावनि अनगायै जेबो गैया। बिमा रावनि फोरोंनाया जारिमिन, दोरोंफोर, बेसेनफोर बायदि बायदिखौ रैखा खालामो। बेनि अनगायैबो मन्दपनि सिङाव अरुण'दय, बिस्मया, कुनहिपत, मिर्जियारि, असीमत जिर हेराल्ड सिमा, असमिया प्रतिदिन काकुति बायदि बायदिजों लोगोसे बर', बेंगली थुनलाइखौबो दिन्थिफुंनाय जादों। बेनि अनगायैबो फुजा पेन्डेलनि सिङाव डिजेनि जायगायाव मिलौदो मेथाइ दामनाय जादों। मन्दपनि सिङाव मिलौदो असमिया आरो बेंगली मेथाइ दामनायनि अनगायैबो फोसावगिरिया बिमा रावनि आयदानि सायाव सुमधुनि गारांजों बिमा रावनि उनमोनथाइ आरो गोग्गाथाव दाथायनि बागैबो रायज्लायो। फुजा आफादा रेकर्ड खालामनाय अडिअ'खौ बाहायनानै जोंखौ गोसोखांहोयो दि बिमा रावा जोंनि हां, जोंनि बिमा रावा जोंनि जिउ। थामथि खौराङाव दङ नंखाय रांनि बेरेखायै एसटिएफ अपारेसनाव गुवाहाटीआव 3 सन्देह गोनां सुबुंफोरखौ हमदों। नंखाय रां बिलाइनि सायाव सोलिबाय थानाय नायबिजिरनायाव मोनसे मख'जाथाव जाथायाव आसामनि स्पेशेल टास्क फर्स एसटिएफआ 9 अक्टबर 2024 मायथाइनि मोनाबिलियाव गुवाहाटीनि दिसपुर पुलिस थानानि आवथायाव थानाय रिब्रास एभेनिउ एपार्टमेन्ट, बिष्णुपद बाय लेन नं 2 बरमत्रियायाव सिग्रोमनायाव हाबाफारि लादोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला गोबां दाय गोनां बेसादफोर बोखांदोंमोन, जेराव दंफायो मोनसे इन'भा क्रिस्टा रेबथुमनाय अनजिमा AS01 FR 2909 खौ दाय खालामनो थाखाय बाहायनाय जादोंमोन होनना फोथायनाय जायो। 14,000 रांनि मोखां बेसेननि 28 नंखाय भारतारि रां बिलाइफोर थानाय गुफुर लेखा बिलाइनि थफ्ला, जायखौ सिथाबग्रा टेपजों खोबथेनाय जादोंमोन। मोनद' मबाइल फन। नंखाय रां बिलाइफोरखौ बानायनो थाखाय बाहायजानाय सिथाबग्रा टेपनि मोनद' रल, गांसे लेखा बिलाइ दानग्रा, मोनसे स्केल, प्लास्टिक बोनग्रा लेखा बिलाइनि गांसे बिलाइ। हमजानाय सुबुंफोरखौ बेबायदि सिनायथिनाय जादों: 32 बोसोर बैसोनि नूर आलम, 25 बोसोर बैसोनि शाहिदुल आलम, 26 बोसोर बैसोनि मुन्ना आहमेद। सिग्रोमनायनि उनाव हमजानाय सुबुंफोरखौ आरोबाव आयेनारि राहा आरो नायबिजिरनायनि थाखाय दिसपुर पुलिस थानानो गथायना होनाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ भारत-म्यानमार सिमायाव आलफा आइ केडारआ गावखौ गथायदों। इउनाइटेड लिबारेशन फ्रन्ट अफ आसामनि सासे सोद्रोमाया आसाम-म्यानमार सिमानि साखाथियाव हाथियार दोनदों।
रिपर्टनि बायदियैब्ला कौशिक गहाय, जायखौ निरन्त असम मुङैबो मिथिनाय जायो, नामपंआव आसाम राइफल्सनि मोनसे बादायाव गावखौ गथायदोंमोन। गहाया डिब्रुगड़ जिल्लानि चाबुआ ओनसोलनि कान्जिख'वा गामिनि। बिथांनि आखाइ दैखांनाया होबथाजानाय आलादारि हानजानि थाखाय आरोबाव मोनसे दुखु होयो, जाय आसामाव 10 बोसोरनिफ्राय सांग्रां जानानै दं। बिबानगिरिफोरा बे जौगाथायखौ सा-सानजा रायजोआव गोजोन लाबोनो थाखाय सोलिबाय थानाय नाजानायाव मोनसे आगान महरै नायदों। बाथि खौराङाव दङ चाबुआयाव बासआ अट'रिक्साजों मोगा-मोगि सौग्रावनायाव गोबां जोखोम। 10 अक्ट'बर खालि गंसे बास आरो गंसे अट'आ सौग्रावलायदोंमोन, जायनि जाहोनाव आसामनि चाबुआयाव बास आरो अट' मोन्नैनिबो सिङाव थानाय दावबायारिफोरा गोब्राब जखम जादोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला बे जाथाया बै समाव जादोंमोन जेब्ला डिब्रुगड़निफ्राय तिनिसुकियासिम थांनाय रेबथुमनाय नम्बर AS23CC 3490 गोनां बासआ एखे दिगाव थांबाय थानाय गंसे अट' रेबथुमनाय नम्बर 23E9145 जों सौग्रावदोंमोन। जाब्रबथायाव जोखोम जानाय सुबुंफोरनि नंगुबै अनजिमाया बे समाव रोखा नङा। बबेखानि खहा जानांनायफोरनि गेजेराव रहमरियानि ललित दास आरो चाबुआनि सासे दावबायारि प्रमिला मुरा मुंनि अट' सालायग्राखौ गोख्रै फाहामथायनि थाखाय पानितला गुदि सावस्रि मिरुसिम लांनाय जादोंमोन। गावसोरनि जोखोम जानायनि गोब्राबथिनि थाखाय सानैखौबो गोजौ फाहामथायनि थाखाय आसाम मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल AMCHआव दैथायहरनाय जादों। बिबानगिरिफोरा जाब्रबथायनि सोरगिदिं थानाय थासारिफोरखौ नायबिजिरनाया सोलिगासिनो। द'थि खौराङाव दङ रैखाथि मन्थ्रि राजनाथ सिंहआ 2236 कौटि रांनि 75 गोदान बिथायारि सानज'थाय बिथांखिफोरखौ बेखेवगोन। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला आसामनि सिमा बिथायारि सानज'थायखौ मख'जाथाव थुलुंगा होनानै रैखाथि मन्थ्रि राजनाथ सिंहआ सिमा लामा आफाद BROजों लुजानाय 75 गोदान मावथांखिफोरखौ बेखेवगोन, जायनि बेसेना जयै 2236 कौटि रां। बेफोर मावथांखिफोरा BROनि थाखाय मोनसे गेदेर माइल खुन्थिया, जाय बे बोसोराव आबुं जानाय बिथायारि सानज'थाय हाबाफारिफोरनि गासै अनजिमाखौ 3751 कौटि रांनि 111 सिम लाबोयो। गोदानै बेखेवजानाय मावथांखिफोरा गोबां दावहायारि आदबजों गोनांथार ओनसोलफोराव गोसारनाय, जेराव जम्मु काश्मीराव 19, लादाखआव 11, अरुणाचल प्रदेशआव 18, उत्तराखन्डआव 9, सिक्किमाव 6, हिमाचल प्रदेशआव 5, सोनाब बेंगल आरो राजस्थानाव 2 आरो नागालेन्ड, मिज'राम आरो आन्डामान आरो निकबर द्वीपफोराव मोनसे दं होनना खौरांआव मिथिनो मोननाय जादों। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों।